फुंबिलिनि गोजोन सुदेम सानजों लोगोसे जुन दाननि 2 अक्ट'नि बयनिसिमबो गोजोन जासिहरनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय मोननैसो खौरां लानानै फैलायबाय। दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। दानिया फै जोङो मोननैसो खौरांखौ मिथिनानै लानि। दिनैनि गाहाय रादाबाव दङ। बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बेबायदि बुंदों, कख्लाबारि बियाबाव दा सोलिबाय थानाय समावहाय रावबो इउपिपिएल हान्जाखौहाय फेजेननो हानायनि गोहो गैया होननानै बिथाङा बुंदों। 90% भट मोननानै इउपिपिएल हान्जाया देरहागोन। दिनै बिपिएफ हान्जाया 26था लामा बानायनायखौ नंखाय होननानै बुंनायखौहाय बिथाङा सोंखारिनायजों बुंदों। सोरबाफोर जुदि नायनो गोसो जायोब्ला बिथांमोना बे लामाजों थाबाय नायफैनो हागोन होननानै बिथाङा बुंदों। आरो बिपिएफ हान्जानि सुबुंफोरा ससमा गोसोम गाननानै फैयोब्ला बहा नुनो हागोन होननानै बिथाङा बुंदों। बिनिखायनो बिथाङा बेबायदि सोंखारिनाय बाथ्राजों बुंदों, हाग्रामा सरकारा बिपिएफ सरकारा थांनाय समाव कम्बल साथा मुसारि राननानै केलेंकारि खालामनाय 31 कौटि केलेंकारि खालामनाया दासिमबो कर्टआवहाय दिन्दां जानानै दङ होननानै बिथाङा फोरमायदों। बिपिएफआ गासै बिटिसिनि आधा सम्पतिखौनो लाजोबनानै दङ होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। दुखुनांथाव खौरां, अनिता कलिता मुंनि सासे आइजोआ गावनि बोसोरसे खावसे गथ'खौ गारनानै रेलाव बारसोमनानै थैदों। दुखुनि बाथ्राया बेनो, बे मा जाहोननि थाखाय थैदोंमोन बेखौ मिथिस'नो हायाखै। दा पुलिसफोरा नायबिजिरगासिनो दङ मा जाथायनि थाखाय थैदोंमोन। बे जाथाया गुवाहाटी नोगोरमानि नुनमाटियाव जादोंमोन। मोनसे मुगैथाव खौरां, गवालपारा जिल्लानि सासे 14 बोसोरनि फरायसाखौ फरायसालियावनो जबरदस्ति जिनाहारि खालामग्रा सासे फोरोंगिरिखौहाय गवालपारा गोजौ बिजिरसालिया थैजासे साजा फोसावबाय। बेजों लोगोसे 50,000 जुरिमानाबो फोसावनाय जादों। एडभकेट सन्जय शर्मानि फोसावनाय बायदिब्ला बे जाथाया 2018 मायथाइयावनो जादोंमोन होननानै बिथाङा फोसावनानै होदों। मोनसे गोजोनथाव खौरां, डक्टर सुबुं बसुमतारिया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार बिबानखौ आजावनानै लाबाय आरो बिथाङा बिबान आजावनानै गावनि खामानिखौ गोसो होनानै मावलांगोन आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जौगानायनि हाबाखौ गोसो होनानै मावलांगोन होननानै बिथाङा बुंदों। आसाम रायजोनि बेंगिरिया फैगौ कख्लाबारि बियाबनि आरो कार्बि आंलंनि इलेक्सनखौ बिथा लाखिनानै फैगौ 8 जुन खालि लकाल बन्द फोसावनानै होनाय जाबाय। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामावहाय खम समनि गेजेरावनो 26,000 थाइसेबो रां लायालासेनो सरकारि साख्रि होबावनाय जासिगोन होननानै बिथाङा फोरमायदों। आरो बिथांनि बुंनाय बायदिब्ला 30,000 सुबुंनो सरकारि साख्रिखौ होखाबाय। गासै बे बोसोरबानि गेजेराव 1 लाख सुबुंफोरनो थाइसेबो रां लायालाफैनो बिथाङा साख्रिखौ होफुंनाय जागोन होननानै बिथाङा बुंदों। बिपिएफ हान्जानि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां, कख्लाबारि बियाबावहाय 6 एक्स एनडिबिफोरा बिपिएफआवहाय जयेन जादों। बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनाय बायदिब्ला सोलायनायनि मुङावहाय, जौगानायनि मुङावहाय बिपिएफ सोरखारखौ बिथांमोनहा जयेन खालामदों होननानै फोरमायदों आरो बिथांमोनहा गोसो होनानै सापर्ट होगोन होननानै बिथांमोनहा फोरमायदों। बिथांमोनहा बे बाथ्राखौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बुंदों, दिनैसिमबो एक्स एनडिबिफोर मुंख्लं जालांनाय सुबुंफोरखौ खबर लाग्रा आरो एनडिबिफोरनि थाखाय खबर लाग्रा रावबो सुबुङा गैया आरो बिथांमोनखौ रावबो नायसनाखै होननानै बुंदों आरो बिथांमोनखौ रावबो रेसपेक्ट होआ। बिनि थाखायनो बिथांमोनहा दुखु मोननायजों बिपिएफ हान्जाखौ जौगानायनि मुङाव, सोलायनायनि मुङावहाय बिथांमोनहा जगदान होदों होननानै फोरमायनानै लादों। मैया सारन्थाइ गावनानै थैनाय आइजोनि नखराव गोदानै सायख'जानाय कख्लाबारि बियाबनि केन्डिडेट बिथाङा खबर लाहैदों आरो बिथाङा गोबांथार दुखु मोननाय फोरमायदों। मुनथाव बर' बिथाङा थैनाय आइजोनि मुंखौहाय केरकेटारि होननानै मिथिनो मोननाय जादों आरो थालांनाय गथ'नि थाखाय सोरखारजों सावरायनानै राहा लानाय जागोन होननानै बिथाङा फोरमायदों। पबित्र सोरखार मुंनि सुबुङा गावनि बिफाखौनो खास्रि बिस्रि बुथारदों। बिफानि मुंखौ अमित लाल सरखार होननानै मिथिनो मोननाय जादों।
दा अमितलाल सरकारखौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जाबाय आरो पुलिसफोरा पबित्र सरकारखौहाय एरेस्ट खालामनानै जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय। दा बेखौ आयेननि राहा लानानै साजा होनाय जासिगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो खौथि खौथि साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।